ओमफ्राय मा गामिनिफ्राय आब'? मालिफारा आच्छा बेसेबां लाया सोलोंनायाव? सोलोंनायाथ' बारा गोबाव सोलोङाखै जोङो आच्छा सानथामसोल'।
दा नैबे आब'मोना देमसि मोसानानै थांबाय आरोना बहुद मोजां मोसादों ओमफ्राय मा गामिनिफ्राय आब' मालिफारा आदसा बेसेबां लाया सोलोंनायाव सोलोंनायाथ' बारा गोबाव सोलोङाखै आदसा सानथामसोल' बैसागुनि आदसा ओमफ्राय ओरैनो अबेबा जायगाफ्राव मोसाहैनाय जाबाय नामा मोसानाया गामियाव मोसादोंमोन आरो दाख्लै PCDCनि खुंनायाव आदसा ओमफ्राय उइनार जादों ना उइनार जादों ना बान्था मोनगिरि देमसि बेहाय लाबोजादों आरो आब'मोनखौ गोजोननाय थाबाय आब'मोनखौ